Kamiamchini lekhabaya jingjalrok sal korea koktomam palayo mangpliu kasai awai ingi tongphano hate hapang khunju muthubjak mokol kholobjak haini bagai kamiamchuyo tui jingferang kahamlam abu simia Thinang Swnamnai pohoni lama Rwng Swrangchati belaino jingjalo klai tongmani mangpli kasoi phayoka tangsalo Bujunogor PSB khobjak RK Nogor amchini Mailuma Modern English Medium School bisikadungma romoi Rwngnogo tuini bial jingferni jingjal tongkesebu tongai siringlai tongjao abrok simia kabangma jingjalni besero laithangnai sal 24 October ni salo watei nobar bai Rwngnokni boundary wall bokwagai thangma bai a Rwngnokni Rwng phungnai te Rwng Swrwngnai belaino birmano klaijak khanai nainai di o mangpliwo kami amchani Rwngni goron bai hastani montri rok model state Swnamnani lukurokni imang phunugoi bolai bayangmani bai besok gothokjak যেটা নংর তুই নংনি রংনো কথা তং স্কুল He kray. তিরো করে He some bottle with timatu. Ambanya yar so marang so. গে খিতা নগর গো লেপটে নগো বাহি থা তুই সেকরি কাই Aro kia no thang no khon ki hai. নগ থাঙ্গে নগ বসক সাল সাল Asu salia gana. গানা ন গে তুই করিনি বাকি নর বিয়াল হাইসবলে ঠিকমতে তো ফরং নং ন Krungo. জরমতে ন ফরং যাক তং সর নংর তাবো সমস্যা তৈনি তাই ও বারিন্দা কাকলাই মানে বগলাস পড়িত Class 4. নিনমু Anu mushe devna. এমনে নংনি এজেন্সি কমিটি নি বখাকতৈ ওয়াই কবাং মাদা আমতা হাকে কমপ্লেন খাইজাকা যেটা স্কুল ঠিকমতে তুই কरै जों फोरोंकरै अबनि नरगिर बेलाखिनि हामबाय मिडियानो दिनै समबार मालुमा स्कुल थांनांगौ आंथ' स्कुल जों कमिटि फरायो खबजाबो आं अनेकबार समस्या खालामबाय आं सागाथिनि बागै ब्लगावबो थांसायखा पन्चायत बोर्डआव थांसायखा जे हाबो दखानावबो स्कुल सोलिदोंबा गोबां दैनि बागै सागा दैथ' एकटा मिनिट सानथिबाल फानिनि कक अलरेडि मालुमानि स्कुल बागै दाबो लागो सफैयाबोनि बागै के मुश्किल दंखा आं ब्लगाव थाङो इन्जिनियार मालायखा फायनाय वार्डार ओंखारनांगौबो नोंङो खायफिनै सामोन दाबो लागो सफैया दाबो तेव समयजों नोङो थांगाबो सिगाङाव जेमन 24 तारिखनि हर आखायसा बांलादो फायगा बुनिजादो फायगा बारिना कागि थांगा बारिना काग थांफोराबो स्कुल बहुत दंगिसे दखाङो स्कुल जुदि तालाकानो चेरेरो आरो तंहाकाय अनेक खटिं खामु आबोनि बागै सुंतिना आरो किसा मिटिं बाजु लायका एजेन्सि कमिटि अभिभावक सह मास्टर सह चिनाबा तारि ताबुके नंनि नायमुरक ताबुताम दाबो सि नायमुंगाय जों अ बारिन्दा इमिडिएटलि के थिखाय रायजो सरकार बा एडिसि सरकारखौ सिंगलखाय उपकारनाय जाबायता नाथाय दैनि बागैबो आं साननो दङ दैबो इमिडिएटलि जुदि अराव स्कुलाव कायसे काहिनिफोर माखामिनि फानो बा ब्लक हयतो फानो सिनि बागै बहुत जेरं बागै खूब उपकार नयता आंबो गसे रंग दिले ना आन नक त जगन गानानो बटल कासे तुइ भाइ आमबानि तुइ निङो आमबानि 100 याংसो शॉर्ट लाइ थाङो अमाइको अबा बुइ दङ मालुमा स्कुल मडल स्कुल नि सिनेमा आनि सिनेमा गां बुं सचिनदरमा अरनि एसेन्सि कमिटि सिनेमा बायरान्दा अटमा के कुवाक थांमा परे 25 तारिख आनो ओ एलाकानि न ओ उनको स्कुल गानानि लुकुरक साहर कथा एकजन लिडार नबो बो साहर का आनो जे स्कुल बायरान्दा बाय थांगा बाय थांगाय आं नायफाया नसुनि साका ओमफ्राय आंति सामा परे आं 26 तारिखआव 25 तारिखआव फाययाको आं नायै फट'रक बुइतलाङै फट'रक वास खायगाबोनो अफिसाव जमारिना बागै थाइजोंगो नुक फायखायाव आरो सिरायदक थांलायसु खायतमानि अब तमुंनो ओ पाकारक याखुनक सेबजाकाय अबनि दायरकले साबना नाय अबनि दायित्व अब जोंथ' दाम खायजानाय अब सेरायदक उयां थाङाव जोंबो मानानो खाय दङ जोंथ' टिचार नबंनो ता थांबायदि ता कापिबायदि अरो याखुनक सेबखाय नंनि कसासावा नहनै माना खायलाय मा दंथा ओमफ्राय आबनो दाबो आमतै अबस्थाव जों तामुखाय स्कुल चालक दंनाय जों आमतै अबस्थाव स्कुल चालक नांखाय अनेक रिक्स अनेक दुर्घटना घटिमानो आबनि बागै जों सरकार थानि एडिसि सरकार बा
रायजो सरकारनाव आवेदन खायो अनुरोध खायो जे जोंनो इमिडिएटलि मनो ठीक खारिफाय दं ठीक खारिफाय गायसिनि स्कुल लक एपिसा गाहाम गाय चलि मानानै गाय जों दाबो खूब कष्ट गाय चलि दङ तातारि जाय जायखाय खायरो थुं तातारि गायसिनि दैरंनिबो समस्या दैनि समस्या दै आगिबो साव कारेन्ट साव समस्या अनेक बालक जाक ओमफ्राय दैनि समस्या बिसिङाव फानो जों सारियाले तनिमाया मा सारिबो उ संनायनि नगनि फान तो बिचारिबो ओमफ्राय इ कचरायरक दै बटल तो बय फायो आबाय नंलायो किजोंनिया सुवो ओमफ्राय दिनै गभर्नमेन्ट हयते खायतो अर्डार जे जेरायरकनो साफ सुथरा तरिदि साफाय दाफाय खायखाय याक सुरिदि हाय सुरिदि जोंथ' जत रेडिनो दङ किन्तु नोंनि बखाक्तिके जाय जाय खायो जाते जों फोरां जाते दैनि व्यवस्था बारिन्दा तातारि जाय जाय खायो सेरै खायनां थुं हासिबले एमने छात्र छात्री रक खर बुसुर दङ र छात्र छात्री पढाउन फोरोंनाय रक सयजन एमने दै करिनि बाय बस खाबियाल दं एमने दै करि बाय त जों लनेक न बेयाल जों मामि संना हांगायबो दै याक संना हांगायबो दै हांगाय दैबो नोंना नांगौ सुनाबो नांगौ खिना हांगायबो दै उ सुदैना हांगायबो दै जोंगरो 4 घन्टा दंथारि मानो जों खिया सुदै आइतो दंमाया हांगाय खिना सुदैना हांगाय इ गंगाना गिनिनि नग्रगो मा थाङो अनेक समय बंगाराबो दै करि हांगाय उ जेरायरंनो सुतिफान दिमार हरो आमतेजा हांगाय आमतेखा दै असुबिदाबो मा दंका हांगाय वातिरक फायखाय दैया जागैनारगौ वाटेन टिबेन संलायो वाटेन टिबायो याक सुनार बा सुदैना रफा नंथुं दै रगया सामा बो आइएस नि बिसिङ खबजागबो तिनमो मान्दायस आइएस नि सिनमु मेडम आं ओ स्कुलनि मालुमा स्कुलनि एचएम